खुलुमबाय आं उदांस्रि मोसाहारि बडलेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय दिनै 6 आगस्ट 2024 नोंथांमोननो बडलेण्ड बुब्लिया दिनैनि साना मानि थाखाय मिथिजायो एबा दिनैनि सानाव मा हाबाफारि फालिनाय जायो नोंथांमोननो फारि फारि बडलेण्ड बुब्लिया फोरमायगोन। दिनैनि सानखौ हिर'शिमा डे महरै फालिनाय जायो। बे दुखुनांथाव सान आरो जिउ खोमानांनाय सुबुंफोरनि गोसोखांथियाव हिर'शिमा सानखौ बोसोरफ्रोमबो 6 आगस्टआव फालिनाय जायो। बे फालिनाया बै सानखौ गोसोखांहोयो जेब्ला जुथाइ रायजो आमेरिका आरो जापाननि गेजेराव हाथियार देग्रा दावहानि समाव परमाणु हाथियारखौ बाहायनाय जादोंमोन। 1945 मायथाइयाव जापाननि हिर'शिमा सोहोराव आमेरिकाया गारनाय परमाणु बमानि गोहोमखौ जापाननि उननि जोलैफोराबो मोनदोंमोन। लोगोसे बे जाथायजोंनो बिथायारि सानज'थाया गोबां बिबांनि खहा जादोंमोन आरो बे जाथायनि गोबां बोसोर उनावबो गोबां अनजिमानि सुबुंफोरा थैबाय थादोंमोन। बेनि अनगायैबो दिनैनि सानखौ बलिभिया इन्डिपेन्डेन्स डे, काल्टुरामा डे आरो फार्म वार्कार एप्रिसिएशन डे महरै फालिनाय जायो। नोंथांमोननो बडलेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय। गोजोन्थों। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि बरंगाजुलिनि पिपल हलियाव लानानै फैदों नोंथांमोननो लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्ट। नोंथांमोना बे लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टखौ तामुलपुर रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि आगदा आरो अदालगुरि रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि सिगाङाव आगसिथिंजाय मोननो हागोन। लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टआ नोंथांमोननो गोसोबायदि सुबिदा खालामनानै होनाय जादों। नोंथांमोना बे लेब्रा रिजर्टआव बर'नि गासै जाग्रा जामुंखौनो मोननो हानायजों लोगोसे बेवहाय नोंथांनि सुबिदा बायदि अर्डार खालामनानै जानो हागोन। जुदि नोंथांमोना तामुलपुरनिफ्राय अदालगुरिसिम थांनाय समाव ओंखामजों लोगोसे बायदिसिना जालांनो गोसो दंब्ला नैबे 8638879656 जानबुं नम्बराव कल खालामनानै सिगांग्रो अर्डार खालामहरनो हागोन।